दिनै जों बेयाव मोनब्रै एफआरसिनि आफादनि जोयै जोङो 117 जन परियाल न'खरनो जों दिनै हानि सार्टिफिकेट बिलाइ रानना होनो हाबाय। दा बेयाव जोंहा मोनब्रै एफआरसि जेरै दारागाव, सिब्रुबारि, भांग्रिकुसि आरो सिमला बस्ति गासै बेयाव जोङो 117 जन न'खरनो जोङो हानि फोरमानलाइखौ होनो हाबाय आरो। दा जिखिनि आद्रा थाबावनाय न'खरनो होनो गोनां जिखिनि हानि फोरमानलाइ होनो गोनां बेखौ जोङो सरकारि भाबै जिखिनि डकुमेन्टस बिनाय जादों दा बेफोरखौ माने होख'नो हायोबा होजोबनो हायै सुबुंफोरना थालांथ'दों। बिथांमोना जेब्लासिम माने बे फोरमानलाइफोरखौ होनो हाया डकुमेन्टसफोरखौ अब्लासिमहालागै बिथांमोननि हाया जाथ'नाय नङा। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों जेरैखि जाया नोंथांमोना जेरैखि जाया माने हानि फोरमानलाइखौ लानो थाखाय नोंथांमोननि जिखिनि डकुमेन्टस बिनाय जादों बेखौ थाब-थाबैनो होलाय होननानै जों खावलायनाय जादों। दा बेयाव बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोङो दिनैजों बेयाव मोनब्रै एफआरसियाव खनथाम जाबाय दिनैजों हानि पाट्टा राननाया माने दफा दफा जों खनथाम खेब राननाय जाबाय। दा जोबनाय लामायाव बारा गैलिया खमबाबो माने मोनब्रै एफआरसियाव 130 बा 40तासो न'खरा मोननोल' आद्रा थाबावबाय आरो। दा बेथ' बाथ्राया बुंबा ओरैनो माने राजनितिनि बाथ्रा जागोन बियो माने जाय दला जाय राजनितिनि नेताफोरा हाखौ होनो हायासै गोबाव सम बिथांमोना सरकार सालायनायाव दा बिथांमोना जोंनि दिनैनि बे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा होनो हानायखौ मेगन सानानै नाबां जाबां बिथांमोना माने बेखौ बुंसावनायसो बाथ्रा। सरकारनिफ्राय जिहेतुके बेयो सिस्टेमाव जाना फैनाय सरकारा बेखौ एलटमेन्ट होनाय बेयाव आरो बे नंखाय जानो हाया। बे बाथ्राखौ रायजोफोरखौ ओरैनो बुंनानै गावसोर राजनिति खालामनो थाखायसो बे सुबिदा लानायनि थाखाय बुंनाय बाथ्रा बियो। गाहाम हामलायनायखौ जासियो। आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआर सरकारनि मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो जोंनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मानगिरि डिएम रनजित बसुमतारी बिथांखौ जोंखौ बाक्सा जिल्लानि एफआरएनि डिएलसि कमिटियाव सोद्रोमा सायख'नायनि उनाव जोङो जिखिनि खामानि मावबाय जोंनि बाक्सायावहाय नैबे मुसलपुर साब डिभिजनाव जिखिनि एफआरएनि एफआरसिफोर दंमोन एफआरएनि आन्दाराव जिखिनि एफआरसिफोर दंमोन दा बिथांमोननो जिखिनि हा होनायनि लेन्ड टाइटेल होनायनि खामानि बे फ्राय जोब्बाय। जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो गासै जिल्लायावनो बे प्रक्रिया जागासिनो दङ आरो जोबोद माने स्पिड आप जादों। दा नोंथांमोना बयबो नुदों दिनैहाय 4 बोसोर जायाखै सरकारा बे समावहाय बे समावनो आरो 2,20,000निबो बांसिन हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय बेखौ गोबां ससियेल मिडियायावबो बयबो नुदों आरो बयबो बाख्नायदोंबो। जोंनि नैबे बाक्सायावबो आरो नैबे मुसलपुर साब डिभिजननि सिङाव एफआरएनि आन्दाराव आरो जोङो जिखिनि होनो हाबाय आङो बे हाबाफारियाव दिनै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाय बिथांमोना एफआरएनि आन्दाराव फरेस्ट डिलार एक्टनि आन्दाराव आरो जाय बिथांमोना जाय रायजोफोरा जाय न'खरा दिनैहाय हानि फोरमानलाइ मोनदों आं बिथांमोन बयखौबो खावलायगोन जे जाहाथे बयबो आरो नोंथांमोननि खस्थ' खालामनाय नोंथांमोननि जि सिमांमोन हानि जि पाट्टा मोनगोन मोना गोबां माने मानसिफोरा आरो न'खरफोरा सानोमोन दुखु मोननाय नङा नामा बेबायदि आरो मानोना बे ओनसोलाव गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे न'खरफोरा रायजो जानानै दङ गामि माने दानानै दङ अब्लाबो बिथांमोननि जि सिमां हा मोननांगौनि जि सिमां बे मोगथां महर मोनाखैमोन नाथाय दिनैहाय मोगथां महर मोनबाय। आरो नैबे समाव आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन जे मोननायनि उनावहाय बेखौ फाननानै गुबुनाव थांनो नागिरनाय बे माने एसे बानसावनायबो जानोबो हागौ। आङो जुदि सोरबा बेबायदि सानबाय बायदोब्ला आरो सोरबा न'खरा आं खावलायगोन आरो जे जोङो जेराव दङ बेवहायनो थानांगो आरो जि सम्पदखौ जोङो मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनिफ्राय मोनदों जे उपहारखौ बे उपहारखौ लानानै जोङो गोजोन मोनसे संसार दानानै गुन गोनां मोनसे समाज दानानै जों बे ओनसोलावनो थानांगो बेखौ आं बयखौबो खावलायगोन आरो